दिनैनि जोंनि शेफआ फैबाय जोंनाव साराय मोजां गैया नालाय आरो बेयावनो आङो मोजां जादों हटेलनि बेसा जायाखै खिन्थु सिम्पोल मोजां मोनदों बरिया जादों थाम्फै अरदो खुलुमबाय and hello my dear subscribers दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि सेराव नुजाथि फैफिनबाय आरो दिनै आंनि भिडिअआ फार्स्ट आं जाय जायगानिफ्राय भिडिअ होजेनदोंमोन बे जायगानिफ्राय स' नोंथांमोना नायलांबाय थादों दा जों हरनि ओंखाम संनो नागिरदों ओमफ्राय ओंखामजों संगोन माजों बोरमा बेदरजों स' दिनै आं बोरमा बेदरनि रेसिपि मोनसे शेयार खालामगोन बेखौ आं दिनै गाव सङा आंनि लोगो सासेया संगोन लोगो होनगोन नामा होनबाथाय बेखौ जायखिजाया रेखाया संगोन आंनि शेफआ हाय होननानै बुङो दे देबाय थानाङो दिनैनि जोंनि शेफआ दे उरुखाया फैयो नैबे बेदर बेसेबां रेखा बेदरा 100 बोरमा बेदर मोनो माबाया बेसेबां लायो आबो बेदरा बेसेबांनि 200नि बाङायल' जों खाथामल' ना खाबा सोर खाबा आब'आ जाया ना खम जागोन ने हा दै गिलाससे गय खानसे ना गय सुपारि सुपारि गय फाथोनि जगरा नारेंखल हेलौ टाइम ना 6:20 दसे थानानै संसिगोन जोङो दा मा खालामनो होनबा रेखा थ' जों दा रानिदो दसे गेलेनानै लानोसै बिनिफ्राय संगोन ओंखामखौ रुमखौ सिनायदों ना नोंथांमोना फैबाय जोंनाव साराय मोजां गैया नालाय आरो बेयावनो आङो आंनि उनखैजाय थानाय बिलाइखौ नुबाय बेखौबो आं दायनि लांनोसै मैगङाव होनो थाखाय दायथाम मानो जागोन बेदरा खम जोंनिया आङो साराय आरो तेजपात गांथाम लाना फैदो हाय सारायखौ जानो नागिरनोसै आंबो संनो हागोन तेजपात हाबाय नङा रेडि खालामनाया अलमस्ट जाजोब्बाय दा जों संनोसै बेदरखौ गोथाव जायोना जाया दिनै जानाय थावखौ होनानै लाबाय दाना आङो आलुखौ एवनानै लागोन फार्स्ट आं एक्सपार्ट नङा दै बेदर संनायाव रेखा नों खिथि होफैनांगौ थेवबो खाथियाव थानांगोन ना होमबानिसो रोंगोन भुल जालाङोबा हा आलुखौ एवना होनि होमबा आलुखौ एवना होनि दे आं रोंगोन दे आलु एवनो नों खाथियाव था थावा दुङाबो दुङा जाबाय दं थावा दुंबाय दा जोङो आलुखौ होनांगोनसै quédalo. Vamos. Sampai kan dia tuh. Sampai dia lama kan dia. Dah sampai ini dia. Ini kan hal itu benar kan sih. Ini kan ya. Saya hari ini bisa loh. Pas sudah kerja kan. Sampai kita kan berapa ya? Ayo. Jangan tahu jangan nih.
माबायदि जादों रिभिउ होगोन आरो रिभिउखौ रेखानिफ्रायनो लानाय जागोन रेखाया साबसिन गोथाव जागोन ना जाया बेखौ अनेस्ट रिभिउ जागोन दे असलि तेजपात बिलाइखौ एवनानै लाबाय बेनिफ्राय पियासखौ होगोन होबाय खामथो मोनाम खामबा खदा होदों माथो खामहैयो दस' खामले होदों खामनानै पियासखौ होनोसै बेनिफ्राय रेखाया संसिगोन आं जाथ'बाय बायदिखौ नोंथ' खिथिया दे एवनायखौथ' खिथि नांखागोन ना आंनोथ' खिथिया दे एवनायखौ खिथि जुम खालामनो हागोन आं एबार मा होगोन सामब्राम हाइजें ना सामब्राम एखे सामब्राम हाइजें बे एखे आरो अ सामब्राम हाइजें मिक्स सामब्राम हाइजें गुन्दै आरो फालौ गुन्दै फालौ देनाय सामब्राम हाइजें देनाय आरो फालौ देनाय गुन्दै नङा एरबाय दसे बे पियासखौ एसे गोजा जाजासे एवगोन ना आधायावनो आधा ओमफ्राय खामहोगोन आरो पियासखौ गोजा होमबानो एसे गोथाव जागोन आं जानायखौ रोंगोन दे खिन्थु संनायखौ रोङा बारा आं सानसे बाबानि रेसिपिखौ शेयार खालामगोन नोंथांमोनजों बिराद गोथाव बोरमा बेदर संनो रोंगौ ओमफ्राय आंनि आइया अमा बेदर संनो रोंगौ आरो आं मा रोंगौ आं आखामखौ आरो दालिखौ फुरा पारफेक्ट संनो रोंगौ आखाम आरो दालि बे मोननै बुस्थु बिराद मोजां एकदम पारफेक्ट संनो रोंगौ बाखि बेदरखौ बारा रोङा चिलि पाउडार होदो दानो चिलिखौथ' नाङा माबा बेखौथ' गोरलै थानाय बेयाव मा होबाय जिरा पाउडार ओमफ्राय गरम पाउडार मोनथाम पेकेट होदो नों मा गरम मस्ला पेकेट ओमफ्राय मा गुन्दैयाथ' सब गुन्दैखाना खिन्थु मोनथाम पेकेट होदो नों गरम मस्ला ओमफ्राय जिरा मस्ला ओमफ्राय मा मोनसे होदो बियो गरम मस्ला आरो मोनसे गलाब मा बियो मिट मस्ला गरम मस्ला आरो जिरा पाउडारनि बे जिरा गथा देनाय सब मस्लाखौनो होखाजोबना लाखायो आरो न' माने बयहाबो बेलेग बेलेग स्टाइल थायो रेखानि स्टाइला बेफोरबायदि आरो थावआव पियास मस्ला मस्लि जिखिनि होनो गोनां थायो गासैखौबो थावआव एवखाना लायो बेनिफ्रायसो बेदरखौ होयो किसुमान आरो बेदरखौ होखांनानै होयो बयहाबो निजा निजा स्टाइल बयनियाबो खद जायो नामा हालदि एबार मा होगोन एरनानै होबाय एबार बेदर होगोन bedor ayo bedor kita nggak ada di sini mah disuruh sana namanya ada di sini barang betul betul ada di sini ada di jembatan bukan gue dong udah baik kuliah luar tuh meter baik kuliah tuh खोबनानै होबाय दा बेयो लासै लासै मोनबाय थागोन ओमफ्राय सेफनि मोखांखौ दिन्थिनाङानो दा बिदिब्ला बेयो मोनबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थादों खोमसि बारि सिङाव खिजाय बारिनिफ्राय जोंनि बारिखैजाय न' दङ न'नि बारिखैजाय टाउन डिब्रुगड़ टाउन बेदरखौ नायनो फैफिनबाय जोङो Cobain dulu deh. Terus nanti cobain dulu. Coba makan aja ya, Le. Coba deh mana ya? Alu hwbai. Ini jangan deh. आलु होबाय आलु होनानै बाय गोथाव नुबाय केमेरायाव एसे मैलेले नुदों खिन्थु मोगथाङाव पुरा रेडथ' जायाखै थेवब्लाबो ब्राउनिश कालारा फैबाय आरो गोथाव टेस्टि कालारा जायाखै दसे समनि उनावहाय जों नोंथांनि सेराव मा होनगोन बेखौ खिन्थानाय जागोन आरो ना माबायदि जादों गोथाव जादोंना जायाखै रेखानि आधा आंनि आधा संनाया Gusanggun.
Kesampean kak. Malis. Naयदो रेखाया बेदराव दै होबायनो आंनो खिन्थायालासिनो आं बिस्कुट जाबाय दङमोन ओंखामा मोनबाय बन्द' खालामनि गोथाव जादोंना जायाखै खिथानोसै आं एबार ओरैनो खोमसि गोजौनिफ्राय लांजोबनानै दरसे लानोसै दे आङो सारायनिफ्रायनो खालामदो दे रेखा खालामदो दे सिम्पोल बरिया जादों